2023 chini bubagra sajak tongo obongkha last fight tamni bagai last fight lai nini ani ostitto rokkhani last fight jodi chini দফা চিনি জাতি তারপর যদি বুঝিয়া হলা जों 2023 नि পরে 2026 সাল ইলিমিনেশন হনাय পরে চিনি বড় রকমাই থাंनाय আবনি মাগিসে লড়াই তিনি जों नुखा বিজেপি गोबां मासाव सबका साथ सबका विकास किंतु जों नुखा विकास एकमात्र शहर অঞ্চল विकास नंनाय चिनि ग्राम অঞ্চল কোনো विकास गरै स्कूल काहाम बरो दंनाय टाउन एरिया दंनाय चिनि बरो बसानि एरिया गो कोनो स्कूल काहाम गरै ताबो पर्यन्त दै लोंनायनि बागै दै माया गोबां पारा दङ चिनि बरो 70 বছর ধরে जों इलेक्शन फाइनाल भोट राय हबो किंतु चिनि जे मानथाय ताबो पर्यन्त जों मायाखौ अबनि बागैसे चिनि लड़ाई चिनि बुबाग्रा तामसा नरक जदि 2023 साल थानसा जदि उंगियाला चिनि हा दफा कमाय थांनाय निनि जे मानथाय निनि जे अधिकार दंमानि अ अधिकार कमाय थांनाय कारण जों 31% दंमानि ताबो जों धीरे धीरे कमिटे 10% होय थांनाय गोबां मा एरिया दिनै जलायबारि पार्सेंटेज हिसाब नायब्ला जों 34% दंना चिनि एडिसि एरिया अथच एसटीसी नेक्स्ट तामंनाय अ जलायबारि जेनारेल उमै थांनाय अमहाके गोबां मा जागाताबो जेनारेल उमै थाङै दङ अबनि बागैसे चिनि लड़ाई दिनै आं सानि मुसुमो चिनि बुबाग्रा कायसा नरक दागिमुं दङ अबंखा चिनि दफारा थानसा मावनाय जों जदि थानसा जदि उंनि फुनुमैया चिनि हा दफा कमानाय अबनि बागै आं सानि मुसुमो आनि खाजानि ताकुताय बुकुरा दिनै चिनि बिसिङो गोबां मा नुखा आं ग्रुप रिजार्भ नुबाय दङ अ ग्रुप रिजार्भ ना जों सबायनि नांनाय जों ताबो पद पजिशननि बागै जों लड़ाई खालामनाया जों लड़ाई ओंखा चिनि अस्तित्वनि लड़ाई खायनि दिनै आनि दायित्व जों ताबो जदि बुजियाबै जों जदि ताबो पद ना हामजागै दंब्ला चिनि दफा कमाय थांनाय जों जेब्रु ग्रेटार त्रिपुरा लेन्ड मांनाय असमय विभिन्न पार्टी खालायदि विभिन्न पोस्टनि बागै लड़ाई खालायदि किंतु ताबो ओंखा थानसानि जरा थानसा उमैमा दंनाय जों दिनै आं सानि मुसुमो गोबां मासुं नुबै फायगा सरकार फायो सरकार थाङो दिनै चिनि बर' चिनि तिप्रासा एरिया बा तामरनाय पुनरनाय वागरनाय एडिसि एरिया बा सब समय नायदि पुन रजागनाय टप रजागनाय वाग रजागनाय किंतु शहर অঞ্চল तामर रजागनाय ब्रह्न लैपटॉप रजागनाय कंप्यूटर रजागनाय मोबाइल गाहाम रजागनाय तामनि बागै जाते बिनि बसाबोतै कंप्यूटर इंजीनियर अंथो डॉक्टर अंथो गाहाम ग्रेजुएट ऑनलाइन बिसिंतै गाहाम स्रोंथो ब्रक अबनरनाय किंतु चिनि पारानि बर रंगला वाक टक मुसुरनाय अबन पालति निनि बसानबो सेम टू सेम पालमनानि सोरंति हिनि रमानिसे अबनि बागै जों मावन सुगनाय चिनि दफा पोजागा दं जों ताबो सानि थांला एमन अबस्था दङ जों ताय अकुमा अनस्लमैया जों एक स्टेप जुदि अनस्लमै थांला चिनि दफानि अस्तित्व कमाय थांनाय अबनि बागै जों जतबो पाल खालायै चिनि बुबाग्रानि लगे मारनाय चिनि मानथाय फा ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों ताबो पंचायत इलेक्शन उमानो बीसी इलेक्शन उमानो बुथनि परे जों वानसुक मानो जों गोबां मा माननाय हनि अ माननानि बागै जों फाइट खालामनानिया चिनि मानथाय चिनि दाबि मा ग्रेटार त्रिपुरालेण्ड अ ग्रेटार त्रिपुरालेण्ड मायासा चिनि चबा खालायनाय अ चबानो जों त्याग खालायनानि बागै जों जतबो पाल बाक्सा बांलायनाय बुथ कमिटि खानानि बागै दिनै प्रस्तुत दङ अ बुथ कमिटि तामनि बागै खाजानि नां जों अबो सिदा नांनाय दिनै भिलेज कमिटि इलेक्शन जों फाइट खालायै हाई कोर्टआव
पिटिशन रवै अथच बीजेपी गवर्नमेंट आसक दिन इलेक्शन खालायनायावै चिनि त्रिपुरासा आमचाय रखनो दुर्बल खालायनायनि बागै बरक जे वानसुगै दंबानि अपनि परे जों कायसे स्टेप नाहै जों चिनि त्रिपुरा माथानि हमै दिनै हाई कोर्टआव जों केस खालायै अब ताबो खालायजानाय उमै थांका अपनि बागै चिनि বিশ্বাস जे जे जागाफोराव चिनि साउथ मिनिमाम जतता बिसि दंनाय अबसं जितियै फुनुंनि रांनाय कारण बिसि इलेक्शन होगा चिनि सेमी फाइनल फाइनल होगा 2023 और सेमी फाइनल में जीती मानी परे से जों फाइनल कानाय अपनी बागै जों जतबो तैयार मावनाय आं दिनै बेलाय कक सागला कारण दिनै कक साजाक माने अबसे चिनि त्रिपुरा मथा एडीसी गवर्नमेंट फाइमानि परे जों ताबो जे बीसी इलेक्शन होनाय और बीसी इलेक्शन जाते चिनि जतता बीसी दंनाय इ जलाइबारि एरियायाव अब जत जों जितिरुनानि बागै जों तैयार मावनाय एवं चिनि ऑब्जर्वर दङ तिनि नरबाय पाल खायै जाते जे बुथ कमिटि खाजाकनाय और बुथ कमिटियाव जाते जों स्ट्रंगली सामं तांनानि बागै जों मानायलायनाय दिनै आं सानि मुसुमु इलेक्शन फाइनाय इलेक्शन थांनाय किन्तु चिनि जे दाबि दंमानि और दाबि तामो तामनि बागै जों त्रिपुरा मथा अंखनि ना